Ôi mùi. Hey guys, good morning and welcome back to my channel. लोगोफोर थ' दिनै जाहैबाय मोनसे खोलो खोलो होननाय मोनसे अफिशियेल संनि मोनसे शुटिं जानो थांगासिनो जा आब'नि आरोना थ' ओमफ्राय भिडिअखौ अनसु ब्रह्म फट'ग्राफिया बानायगोन आरोना थ' दायो बिथांमोना फैगासिनो जाहोनाव थ' दिनैनि ब्लगा जागोन लोगोफोर बेनो थ' देखायगासिनो ओमफ्राय आंबो थागोन आरोना ओमफ्राय बयनिख्रुइ सिगाङावनो आंनो अंखारगोन आरोना थ' नायनोसै थ' फैगासिनो एक्ट्रेसफोरा गासैबो माने एक्ट्रेसा जाहैबाय आब'आनो ओमफ्राय एक्टरा जाहैबाय एक्टर गैया आरोना जास्ट डान्सार ना बैसागोनि हिसाबै लोगोफोर आंनो जाहैबाय एक्टरा आं थ' दायो जों नै थांनो ओंखारबाय नियाव दङ जोंनिया डान्सारफोर नायनोसै हेल' मा खबर जों गिबियावनो थांग्रोनोसै हिरिम्बा बाथौ टेम्पल लागोन आरोना शुटिंखौ थ' दायो जों बेयाव थांगासिनो नै दायो जों नै सफैबाय शुटनि जागायाव आरोना थ' नै जागानो जाबाय हिरिम्बा बाथौ टेम्पलनि फार्म हाउस थ' नियावनो जागोन शुटआ लोगोफोर थ' नै गासैबो रेडि जागासिनो आरोना ओमफ्राय नै जादों लिसान बर'नि फेमास करिय'ग्राफार डाइरेक्टर गासिबो आरोना गासिबो सिनायखायो ओमफ्राय नै जादों नै जोंनिया आदा जुनिया बयबो सिनायखायो आदा अनसु फेमास ओमफ्राय आदानि प्रडाक्सनावनो फैगोन आरोना आदानि चेनेलावनो फैगोन भिडिअआ दा आसा खालामो मोजां जागोन ना मोजांथ' जाखानांगोन मोजां जाखानांगोन नायबाय था अनसुनि फार्स्ट मोसानाय नोंथांमोना नुनो मोनो आं र' लोगोन आरो खारगोन आब'नि जोबा ओमफ्राय दिनै माबा मेकआप खालामदो आरोना मेकआप मेन ओमफ्राय नै जादों देलायगासिनो नै जादों नै जोंनिया गार्लसफोरा समायना समायना गार्लसफोर दंसै नै अगेलायफोर दायो जों नै रेडि जाबाय मोसानोसै आरोना थ' अखासो हाबाय मा जागोन दाथ' जियानो जा आंनि बे लाइफनि फार्स्ट टाइम शुटिं जागोन आरोना एसां गोदान मोनसे प्रडाक्सनाव अनसु ब्रह्म फट'ग्राफियाव आरोना थ' मोजां नांदों बारि आरोना फार्स्ट टाइम लाइफआव मेकआप खालामनोसिगोन लाइफआव फार्स्ट टाइम आरोना आयौ लोगोफोर दायो आंनिया मेकआपआ जाबाय ओमफ्राय शुटिंआ आंनियानो फार्स्ट जागोन आरोना ओमफ्राय आंनिफ्रायनो स्टार्टिं जागोन माने थ' आंनिया सिफुं दामनाय मोनसे शुट दोङो थ' नायनोसै लागावलै गोरबो बेस्ट अफ लाक रोल ini माने शुटिंआ जोब्बाय आरोना थ' दायो गार्लसफोरनि शुटिं दोङो गार्लस माने ग्रुप डान्सनि आरोना नै गासिबो रेडि शुटआव ओमफ्राय नै जादों जोंहानि सानै आगै जाहा मा होनो आनैनि फिसाजो सानैबो आरोना एक्ट्रिसनि एन्ट्रि जासिगोन आरोना नै एक्ट्रिसआ जोंनिया दासो थ' मा बुंनो आरोना बोथोरा बारा हेफाजाब होआखै अखा हालाय मा हालाय खामायदों ना मानो देलाय मानो बारदै सिख्लाया औ ओंखारनांगौमोन ने bisa dengan behind the scene ah oh mobil boleh nih dan oh go good Nggak kayak lagi. Nah, ini जाबाय टेटेटेवाट दाउनि बिदै माने शुटिं लाफुबाय थानाय समावनो मोनबाय आरोना नै बरिया खिन्थु जों बेखौ नस्थ' खालामा बिनि जायगायाव दोनसै ओमफ्राय गोबोरखियाव थायो आरोना बियो नैबे जाबाय सेकेन्ड ब्रेक नै गासैनिबो आखायाव बस्थासे दं दै मा बुस्थु बे बस्थासेया गोरबोआ सिफुं दामनोसै बेबिदा सेरजा दामनोसै नै ओरै खाम जथा ओरै दामनोसै गासिबो ओमफ्राय शुटिंआ सोलिनोसै नै आदायाबो थाखो जोबनोसैनो आंबो मोसागोन दिनै आंखौ मोसानाय नुगोन आदाया मोसागोन दिनै इसोर लासावबो थाखो होननानै नायबाथाय मेकआप आर्टिस्ट निजोमस्रि सरगियारि ना बरा निजोमस्रि बर' थ'
आबौआ माने दिनै माने मेकआप खालामदारा जों गासैखौबो थ' दायो नै शुटिंआबो सोलिगासिनो अनगयिं सिटुएसन एसे गाज्रि जानो थांगासिनो आरो ना नायदो ओरैबायदि गिथना बार अखा बायदि फैगोन बियो ओरैबायदि डेन्जार जाबाय नालाय वेदारा थ' नै जोंनिया दाबो शुटिंआ जोबाखै अनगयिं जागासिनो जोंनिया करिय'ग्राफार मेकआप मेन केमेरामेन लागाव बार अखा जाखागोन बियो जों नै शुटिंआ जोब्बाय हेल' जोब्बाय ना एक्ट्रिस जोब्बाय ना बोरै मोनसे ओमफ्राय लोगोफोर जों नै न'आव सफैबाय आरो ना ओमफ्राय नै जोंनि एक्ट्रिसखौ दासो देखायनो मोनदों देखायासै एक्ट्रिसखौनो एक्ट्रिसआ बिदों आरो आं लादों नोंनि आच्छा थ' दिनै जोबासै शुटिंआ बेनो साबसिन ना दिनै जोबासै शुटिंआ गाबोन लाबावनांसिगोन मानोना अखानि थाखाय लानो हायासै आरो ना थ' गाबोनबो मोनसे ब्लग बनायनोसै नङा होमबा थ' दिनैनि जि हाय देखायबाय आं मैं कॉपी कर रहा है तो गाइस गाबोननि भिडिअ लोगो मोनसै दे थ' आज के लिए बाय बाय